खला साफ्रि फिथा जालायनोसै लोगोफोर एनायनो नै नालेंखर थाइसे बायना लाबोदोंमोन 20 थाखा दामिनि बेलाय नालेंखर से जाथिथाव थाव गुबै माने बेसरनि थावआव माने मिक्स खालामना लाबाय आङो लोगोफोर फाइनालि लोगोफोर आंनि फिथाया कमप्लिट जाबाय ओमफ्राय नायदो लोगोफोरनिया बेसेबां जाखो आं हिसाब खालामलियासै लोगोफोर बेखिनिखौ हायोब्ला सोरनोबा हरनोबो हानाय आङो बेयाव थानाय मानसिफोरनो हरजागोन थाइसे थाइसे नङा होमबा लोगोफोर आरो लोगोफोर बेखौ आं जागोन नै गाइखेरजों बेलासिनि ओंखामथ' सङाखै ओंखायनो माने अखा बोथोरजों लाबोदों गुलासो लाबाय लोगोफोरनि आङो बेखौ दा जानोसै आङो लोगोफोर लोंनोसै आरो गांब्रै लाबाय आङो लोगोफोर माने मोजां उथिया केमेराया